आसाम सरकारा मोनद' हारिनि एसटि होनो लाहार फाहार खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दायो जों मोनसे गोनांथार टपिकनि सायाव सावरायनो सानदों बे जाहैबाय मोनद' हारिया दिनै जोंनि आसामाव एसटि डिमान्ड खालामबाय थानायखौ जों नुनो मोननाय जादों दा बेखौ लानानैनो दिनै आसामनि एसेम्ब्लियाव दा मोनद' हारिया एसटि दाबि खालामबाय थानाय दा बेखौ लानानै सावरायगोन होननानै बुंदों लोगोसेनो आसाम सरकाराबो दिनै दा एसटि दाबि खालामनायखौ हेंथा गैया होननानै बुंदों दा बे लेखाखौ दिनै थाखानाय एसटि हारिफोरा दा मा जागोन दा बेखौ लानानै दिनै एबसुनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथाङा दा खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों बिबुंथि लाखिनायखौ जों नुनो मोननाय जादों लोगोसेनो बनजार रेलि लादों दा एसटि गोदाननि दाबि खालामनायफोरखौ दा बिथांमोनखौ रिजेक्ट खालामनांगौ दा बै बिलखौ रिजेक्ट खालामनांगौ होननानै गोबां बिबुंथि लाखिनायखौ जों नुदों अब्ला नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय था गासैखौबो नोंथांमोना मिथिनो हागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै जोङो नुबाय थादों आरो जों नोजोरबो होबाय थादों जे थाखानाय एसटिनि खहा खालामनानै आसाम सरकारा मोनद' हारिनि एसटि होनो लाहार फाहार जे खालामनाय जेनाखि मोनसे प्रक्रिया बेखौ बिथांमोना ट्राइबेल अर्गानाइजेसनफोरा बा जों दुलाराय बर' फरायसा आफादा बा सिसिटुआया बा गुबुन गुबुन माने ट्राइबेल अर्गानाइजेसनफोरा होबथासेयावबो दिनै आसाम सरकारा बेखौ माने बन्द' खालामाखै बिथांमोननि जेनोखि मोनसे इनिसियेटिभ बेखौ बिथांमोना कन्टिनिउ दिनै लाखिबाय थादों बिनिनो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय जों मिथिनो मोनदों जे दिनै दायो मोनाबिलियाव माने आसाम मन्त्रि आफादनि केबिनेट मेलनि गेजेरजों मरान मथक आरो बोखावजायै गवालपारा जिल्लानि राजबंशिफोरखौ थाखानाय एसटिनि केटेगरियावनो एसटि खालामनायनि थांखि लागोन आरो बेखौ गाबोन एसेम्ब्लि सेसनाव टेबोल खालामनायजों लोगोसे बेखौ गनायथि लानानै बिथांमोना भारत सरकारनिसिम दैथायहरनायनि मोनसे लाहार फाहार बिथांमोना दिनै खालामबाय थादों गमामायैनो आसाम सरकारा बे थांखिखौ एसेम्ब्लियाव गनायथि लानानै भारत सरकारनिसिम दैथायहरनायनि उनाव होबथानांगौआ जोंनि थाखाय गोब्राब जानानै फैगोन दा बे बाथ्राखौहाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिखांनायनि उनाव जोङो दिनै थानो हायाखै सिगाङावबो जोङो गुबुन गुबुन हाबाफारि जोङो लाबोदों आरोबाव जोङो दिनै माने मोनदांदों जे आनडिभाइडेड माने जिखिनि मोनसे गवालपारा बे गवालपारानि राजबंशिफोरनो एसटि होनायनि उनाव माने मा होनदों बिटिसिआव बिथांमोना राजखान्थि रांखान्थि आरो जेरावबो बाहागो मोनगोन जाउनाव थाखानाय एसटिफोरा मोनथायनिफ्राय गोजानाव थानांगोन मानोना बिथांमोना एडभान्स आरो बिथांमोना पपुलास बिथांमोना फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय बिथांमोना पलिटिकेलि ससियेलि इक'नमिकेलि एजुकेसनेलि जोबोद एडभान्स दा दिनै पलिटिकेल मोनसे कम्पालसन थानो हागौ आथिखालनि आसाम सरकारनियाव नाथाय बिथांमोना गावसोरनि पलिटिकेल कम्पालसन बेखौ रैखा खालामनानै बा बेखौ एनश्योर खालामनो थाखाय बा सोरखौबा बिथांमोना माबा मोनसे मोनथाय होनो थाखाय दिनै थाखानाय जेनाखि एसटि बेखौ बिथांमोना जिखिनि मा होनदों खहा खालामनो नाजानाय बेयो जोंनि थाखाय माब्लाबाबो गनायथाव जानो हाया जायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बा ट्राइबेल अर्गानाइजेसना बा सिसिटुआया आगोलनिफ्रायनो जोङो होबथाबोबाय थादों बेनिखायनो जोङो थांखि लादों जे बेखौ होबथानो थाखाय बर' आरो ट्राइबेल आफादफोरा गाबोन 27 नभेम्बर बेलासिनि 4 रिंगायाव बनजार रेलि बा टर्च रेलिनि हाबाफारि जोङो बिटिसिनिनो मोनबा जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर आरो उदालगुरि मोनाबिलिनि 4टायाव जोङो रोजा रोजा माने रायजो राजानि बाहागो लानायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ जोङो लादों बे माने हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो बर' माहारिनि जानानै बा ट्राइबेल माहारिफोरनि जानानै जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोङो बाहागो लानो थाखाय जोङो खावलायदों जोंखौ आरो जोंनि मोनथायखौ जोङो रैखा माने होथारनांगोन थाखानाय एसटिखौ जों रैखा खालामथारनांगोन 6 सिडिउल बिटिसिखौ जों रैखाथि होथारनांगोन बेनिनो थाखाय जों गासैखौबो गाबोननि हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय जोङो गुरै खावलायदों नङाब्ला फैबाय थानाय समाव जे जोंनि फैबाय थानाय जेनाखि इयुन फैबाय थानाय जे जोंनि फिउचार बा फैबाय थानाय जोंनि फरायसाफोर बा फैबाय थानाय जेनाखि समफोराव जोंनि थाखानाय एसटि आरो बर'फोरनि जेनाखि पलिटिकेलि मोनसे मोनथाय रांखान्थियारि जिखिनि मोनसे जौगानायनि बाथ्रा सोलोंथाइ जौगानायनि जिखिनि बाथ्रा बा गुबुन गुबुन बिथिंनि जेनाखि जोंनि सेफगार्डनि बाथ्रा बियो माने गैया जालांगोन बेनि थाखायनो जोंनि रैखाथिखौ जों होनांगौनि थाखाय जोङो बे मोनसे सोमावसारनायनि हाबाफारिखौ जोङो फोसावनो गोनां जादों
जोङो भारत सरकार आसाम सरकार जोङो बिथांमोनखौबो जोङो बुंबाय थादों आरो लकेल जेनाखि काउन्सिल गभर्नमेन्ट बिथांमोनखौबो जोङो बुंबाय थादों जे जों थाखानाय एसटिखौ खहा खालामनानै जेन बिथांमोना जेनाखि एडभान्स बा पपुलास माखासे कमिउनिटि बिथांमोनखौ एसटि होनाया जोंनि थाखाय खैफोद गोनां आरो बिथांमोना जोंखौ खैफोदाव माने खोख्लैनानै जोंखौ बिपदाव जोंखौ दोननानै दिनै गुबुनखौ रैखा खालामनो नागिरनाय आरो गुबुननि सेफगार्ड आरो डेभेलपमेन्टनि बाथ्रा साननाया दिनै माब्लाबाबो बियो जाथावना नङा बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बा ट्राइबेल अर्गेनाइजेसन बा सिसिटुआया बा ट्राइबेल संघआ जों बर' माहारि हिसाबैबो जों आसाम सरकारखौ जोङो खावलायदों आरो आसाम सरकारनि खाथियाव जोङो दाबि दैखांदों आसाम सरकारा जेनाखि थांखि लानो थांबाय थादों बेखौ बिथांमोना थाबैनो रिथिं खालामफिननांगौ आरो थाबैनो बिथांमोना जे केबिनेटआव बिथांमोना थांखि लानानै बेखौ एसेम्बलियाव टेबोल खालामनो नागिरदों आरो एसेम्बलियाव टेबोल खालामखांनायनि उनाव बेखौ माने भारत सरकारनिसिम बिथांमोना दैथायहरनो नागिरदों बेखौ बिथांमोना उइड्र खालामनानै लानांगौ आरो बेखौ बिथांमोना रिटिं खालामनानै बिथांमोना बै जायफोर माने कमिउनिटिफोरा दिनै एसटि जेनाखि मोनसे बिथांमोना मर्यादा मोननो थाखाय दाबि खालामबाय थादों बिथांमोनखौ बेलेग माबा मोनसे राहानि गेजेरजों बिथांमोननि जौगानायनि बिथांमोननि सेफगार्डनि बाथ्रा बिथांमोननि माने भबिष्यत माने रांखान्थि जौगानायनि बाथ्राखौ सरकारा साननो हायो लोगोसे गाबोननि जानो गोनां जेनाखि मोनसे जोंनि बाउन्डारि रेलि हाबाफारि बेवहाय जोंनि मोनथायनि थाखाय जोंनि रैखाथिनि थाखाय जोंनि सेफगार्डनि थाखाय जोंनि सिक्स सिडिउलखौ जोङो रैखा खालामनांगौनि थाखाय आन्दलन खालामनानै मोननाय मुंख्लं खालामनानै मोननाय जेनाखि जोंनि मोनसे सिक्स सिडिउल बेखौ रैखा खालामनांगौनि थाखाय गासैखौबो लैहोर लैहोर बाहागो लानो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो गासैखौबो गुरै खावलायहरबावबाय फिन खेबसेबाव गोजोन्थों।